aha ring kling patse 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 toha apa betul toha गाबोन 12 मे दुलाराय बाथौ गौथुमनि जोनोम सान गिबि गिबियावनो आंनि खुलुमनाय आरो सिबिनायखौ दुलाराय बाथौआरि आरो दुलाराय बर' माहारिनि रायजो राजाफोरनो आंनि गोसो गोरबोनि खुलुमनाय आरो सिबिनायखौ बयनिबो बावहरनाय जाबाय। गाबोन 12 मे दुलाराय बाथौ गौथुमनि जोनोम सान गाबोन बेनिखायनो दुलाराय बाथौआरिफोरखौ आं मुस्रि महिन चन्द्र बसुमतारिया दुलाराय बाथौ गौथुमनि सासे नेहाथारि जानानै लोगोसे बाथौ ट्रेडिशनेल एन्ड कालचारेल सेन्टारनि क'क्राझारनि कनभेनर जानानै दुलाराय बाथौआरिफोरखौ एबा रायजो राजाफोरखौ एबा गाव गावनि बियाबाव थानाय थानसालि एबा जिल्लानि थानसालियाव थानाय थानसालिफोराव फुंबिलि 9 रिंगायाव दुलाराय बाथौ गौथुमनि फिरफिलाखौ बिरहोनायजों लोगोसे गाव गावनि हाबाफारिखौ जाफुंसार होनो थाखाय आं गुरैयै दुलाराय बाथौ गौथुमनि नेहाथारि जानानै बयखौबो गुरैयै हांख्रायहरनाय जाबाय। गोजोन्थों। जय बोराइ बाथौनि जय जय बोराइ बाथौनि जय जय बोराइ बाथौनि जय दहाय।